खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म दिनै 7 एप्रिल 2023 नोंथांमोनखौ SBBodoNews चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodoNews चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो रायजोआव फिन बिसियानो फिसायखौ बुथारनाय जाथाय फिसायनि इनाय अनागारखौ सहायनो हायैयाव गावनि फिसायखौनो बुथारनाय जाथाय जादों बे जाथाया बजालियाव जादों बुथारजानाय फिसायनि मुङा निरन्जन बरा आरो बुथारग्रा बिसिनि मुङा जुनिता बराया गावनि फिसायखौ बुथारखांनायनि उनाव गावनो भबानिपुर पुलिस थानायाव आखाइ दैखांफैदों फिसायखौ बुथारनाय जाथायनि सायाव जुनिता बराया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननिया सानै फिसाफोर दङ आरो फिसाय निरन्जन बराया थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो बिहाव बिखुनजोनि न'आव थाफैयो नाथाय जौ लोंनानै बिसिनि सायाव सानफ्रोमबो इनाय अनागार खालामोमोन निरन्जन बराया जौ फेनानै फैनानै बिसिखौ गाज्रि बुग्लिनायजों लोगोसे गथ' गथायनि मेगनावनो मावथावै हाबाफोरखौबो मावोमोन बेफोर इनाय अनागारखौ आरोबाव सहायनो हायैयावनो फिसायखौ बुथारनो थाखाय थांखि लादों आरो फिसायखौ बुथारनो थाखाय थांनाय 10 सान सिगांनो सिखा बायनानै दोनफैखादोंमोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा जाथाय जानाय सानखालिबो फिसाया जौ फेनानै फैनानै सिखा लानानै बिसिखौ होसोग्लुंदोंमोन बेयावनो सानैनि मादाव सासेया थैगोन बेबायदि साननाय हनाय लानानै फिसायखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों जायजों फिसायनि जिउ खहा जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिसिया फोरमायथिबावनाय बायदिब्ला निरन्जन बराया गुबै गलाघाटनि थागिबि गुबुन साननि बायदि थुरिबारि परिषद बियाबाव BPFनि सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों हानजा सुरनायाव हाग्रामा महिलारियाबो बाहागो लादों बिजनी विद्यापीठ हाइस्कुल गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै बिजनी साइटिनगुरि गेलेग्रा फोथारसिम हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों जेराव लोब लोब सुबुंफोरा ओंखारबोनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों बेनि सायाव हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि गोबां सुबुं ओंखारबोनायखौ नुनानै UPPL आरो ABSUनि खर'आ गाज्रि जादों लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि थुरिबारि परिषद बियाबावबो हानजा सुरनाया मोजां जादोंमोन नाथाय सुबाइजार आरो निसिमायाव जानाय बायदि थुरिबारियावबो ABSU आरो UPPLनि सुबुंफोरा गामि गामि हाबनानै मिथिङाव थांनो नाङा होननानै बादा होदों जाय दुखुनांथाव मिथिङाव थाङोबा अरुणोदय बिथांखि मोननाय नङा PMAYनि न' मोननाय नङा आरो जेबो मोननाय नङा होननानै रायजो राजाफोरखौ हुमखि होदों नाथाय सोरखारि बिथांखिखौ लानानै गरिब दुखियाफोरा जि मोननो गोनां बेखौ लानानै राजखान्थि खालामनाया मोजां नङा होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया गरिब दुखियाफोरा जि मोननो गोनां बेखौ मोननो नांखागोन बबेबा ओनसोलाव मददगिरिफोर गैया होननानै लामा दालां आरो सोरखारि बिथांखिखौ बानायनानै होआबा बेयो मोजां नङा होननानैबो बुंथियो जौगानायनि बेलायाव जेबो दोलो बासिनाय थानो नाङा होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदि प्रमद बर'आ बर' हारिनि खामानि मावनो नांगौमोन नाथाय मावाखै जायनाखि प्रमद बर'आ ABSUनि आफादगिरिमोन बेनिखायनो बर' हारिनि खामानि मावनो नांगौमोन नाथाय खामानि मावाखै होस्रांदों आरो नटिसनि गेजेरजों गोबांखौनो होस्रांनाय जाबावगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया प्रमद बर'आ बर' हारिखौनो फोजोबस्रांबाय गुबुन हारिनि सुबुं जेरै बेंगलि राजबंशी गरखाखौ मा नायगोन होननानैबो बुंथियो बिथाङा आरो बुंथिबावोदि प्रमद बर'आ बर' हारिखौनो थगायनानै फोजोबस्रांबाय बड'लेण्ड मोनगोन होननानै बर'फोरनिफ्राय थैजों बन साइन लानानै दिल्लीयाव डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड नर्थ इस्ट बुंहैदोंमोन एसेबां बर'फोरखौ थगायदों होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया लोगोसे बुंथिबावदि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिसिम BTCआव थानायफोरा BTCनिनो थागिबि प्रमद बर'आ होस्रांबाबो बे एखे जायगायावनो दिनै प्रमद बर'आ होस्रांदोंबा गाबोन BPFआ थानायनि राहा खालामनानै होफिनगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया थाखो 6 आरो थाखो 7नि थाखाय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाय होनो थाखाय बिजाब राननायखौ बन्द खालामहैदों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गरेस्वराव थानाय गुदि सोलोंथाइ खोन्दो बेंगिरि मावखुलियाव थांनानै थाखो 6 आरो थाखो 7नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावै बिजाब राननायखौ हेंथा होदों बिथांमोना फोरमायथिदों दि आसाम सरकारा बर' रावजों लोगोसे गुबुन हारिनि बिमा रावनि बिजोंखौ बुथारनो नाजादों सरकारा थाखो 6आव सानखान्थि आरो बिगियान आयदानि बिजाबखौ इंराजि रावै राननो थाखाय थागथियारि आरो माखासेखौ रानखांबाय बेखौ लानानै सिगाङाव आसाम सरकारजों सावरायनाय जादोंमोन आरो बेनि सायाव सानफिनगोन होननानै आसाम सरकाराबो खोथा होदोंमोन नाथाय आसाम सरकारा उल्थासो मावदों थाखो 6 आरो 7आव बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाय होनो थाखायसो बिजाब रानदों नाथाय गोदान सोलोंथाइ खान्थिनि बायदिबा
बिमा रावजों लोगोसे इंराजि रावै सोलोंथाइ लानायनिसो खोथा दं नाथाय आसाम सोरखारासो इंराजि रावखौ सोलोंथाइ होनानै सोलो खालामदों बेजों बर' फरायसाफोरा थाखो 2आवनो फेल जानानै थालांनो गोनां जागोन आरो फरायसालि एंगारगोन ओरैनो गामि ओनसोलाव फरायसालि एंगारनाया गोबांखा बेबायदियाव इंराजि रावै फोरोंथाइ होयोबा गामि ओनसोलाव फरायसालि एंगारनाया बांगोन जाय गनायथाव नङा होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनिखायनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सोरखारजों सावरायदोंमोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो फोरमायथिबावदोंदि देग्लायनिफ्राय थाखो 10आव बर' रावजों फरायसाफोरा फरायनो खाबु मोनगोन नाथाय गुदियावनो रोदाखौ दाननानै होयोबा माबोरैहाय गसंथानो हागोन जोंनि राव हारि थानाय नङा बिटिसि आरो बिटिआर खुंथायाबो थानाय नङा लासै लासै बुथारनो थाखाय सोरखारा सोलो खालामदों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बेनिखायनो थाखो 2आव बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाइ होनो थाखाय बिजाब राननायखौ जाहाथे गुबुन गुबुन जिल्लायावबो बन्द खालामो बेनि थाखाय खावलायहरो बिथांमोनहा मानोना गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो बर' रावखौ फोथांनानै लाखिनो हादों बेनि थाखाय जिउ गारनो गोनां जादों गोबां सोमावसारनो गोनां जादों बे समाव जुदि बर' रावखौ बुथारनो नाजायोबा बेखौ गनायनाय जानाय नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा 12 घन्टानि गेजेरावनो रां जाख्ल'ग्रा 3 सोरखारि मावख'गिरिफ्रा आखाइ दैखांनो गोनां जादों नगावआवनो 2 सुबुङा रां जाख्ल'नायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादों नगावनि लाहरघाट गाव पन्चायतनि सेक्रेटारि मुकुट चन्द्र कुमारा रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादों गाव पन्चायतनि सेक्रेटारि मुकुट चन्द्र कुमारनि अनगायैबो नगावनि साब इन्सपेक्टर सुरुजुल हकआबो हमजानो गोनां जादों गोजाम केसखौ फोजोबनो थाखाय रां लादोंमोन साब इन्सपेक्टर सुरुजुल हकआ बिथांमोननि अनगायैबो रां जाख्ल'नायनि दायाव बिश्वनाथ घाटनि आहमेद हाई स्कुलनि LDA महम्मद आनवार हुसैनाबो हमजानो गोनां जादों पेन्सननि खामानि मावनो थाखाय रां लादोंमोन महम्मद आनवार हुसैना बेयावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों रां लाफुबाय थानाय समावनो हमजानो गोनां जादों बिटिसिनि रां बावजा जुथुम्मानि उनाव प्रमद बर'नि दैदेननायाव खौरांगिरि मेल खुंदों ओनसोलनि इन्फ्रास्ट्राक्चार जौगानाय आरो गासै हारि माहारिनि जेंनाखौ सुस्रांनो हानाय बायदि बिटिसिनि बाजेटआव थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ बिथाङा फोरमायथिदों दि 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथायाव इन्फ्रास्ट्राक्चार बुङोबा बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि अनगायै EM आरो MCLफोर थानो थाखाय क्वार्टार गैयामोन आरो मोजां अडिटोरियाम गैयामोन बेनिखायनो बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बाजेटआव थांखि लानाय जादों जेरै थांनाय बोसोरनि इन्फ्रास्ट्राक्चार ग्रेन्टनि गेजेरजों EM आरो MCLफोरनि थाखाय क्वार्टार लुनाय जागासिनो दं आरो बेयो फैगौ बोसोराव आबुं महर मोनगोन EM आरो MCLफोरा भारा न'आव थानो गोनां जानाय नङा क्वार्टाराव थानानैनो मोनसे मोजां थासारियाव अफिसाव आरो काउन्सिलाव नुजाथिफैनो हानायजों लोगोसे रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो हागोन बेनि अनगायैबो क'क्राझार टाउनाव कन्भेन्सन हल जानो थांगासिनो दङ बिटिसि सेक्रेटारियेट केम्पासनि सिङाव 300 केपासिटि अडिटोरियाम जानो थांगासिनो दङ क'क्राझाराव गेस्ट हाउस लुनो थांगासिनो दङ आरो बेफोर गासैखौबो थांनाय बोसोरनि इन्फ्रास्ट्राक्चार ग्रान्टनि गेजेरजों खामानिखौ मावगोन आरो बे बोसोरनि इन्फ्रास्ट्राक्चार ग्रेन्टनि गेजेरजों माजबात आरो कलाइगावआव गेस्ट हाउस लुनाय जागोन मोनफ्रोमबो बियाबाव मोनफा मोनफा स्टेडियाम लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ लोगोसे थांनाय बोसोरनि SOPDनि गेजेरजों गं 400नि गोबां फरायसालिफोरखौ फोसाबदों आरो गं 100 गोदान गुदि फरायसालिफोरखौ बानायदों आरो बे बोसोराव गं 500 फरायसालिफोरखौ फोसाबनायजों लोगोसे गं 100नि गोबां गुदि फरायसालिफोरखौ बानायगोन हाई स्कुल आरो हायर सेकेन्डारियाव 2 कौटि रां हरदों आसाम सोरखारा बेनि अनगायैबो 1500 कौटि पेकेजनि मादाव मोनद' स्किमा एप्रुभेल जाखाबाय बेनि टेन्डार जानो थांगासिनो दङ मोनद' स्किमनि मादाव पलिटेकनिक इन्स्टिट्यूशन गरखा भवन बिरसा मुन्डा भवन आरो माखासे होनानै फोरमायथियो प्रमद बर'आ रांनि बेलायाव रायजो राजाफ्रा सांग्रां जानानै थानाया गाहाम बाजाराव नंखाय रां राननो थांनायावनो हमजादों सासे दुथाङा गुवाहाटी रेलवे स्टेशनाव रेलवे पुलिसा राजेश मधुकर बांगारखौ हमदों 10 लाख नंखाय रांजों लोगोसे राजेश मधुकर बांगारखौ हमदों जाय महाराष्ट्रनि थागिबि आरो बिथाङा माखासे साननिफ्रायनो पल्टन बाजारनि हटेलाव दंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला राजेश मधुकर बांगारा गेंजों सोमोन्दो दं आरो गोलाव साननिफ्रायनो नंखाय रां बिलाइ साप्लाइ खालामनायनि खामानियाव आखाइ दंमोन 10 लाख नंखाय रांखौबो कामाख्यानिफ्राय लाबोदोंमोन आरो हाथायाव राननानै होनो नाजादोंमोन बेयावनो रेलवे पुलिसजों हमजानो गोनां जादों राजेश मधुकर बांगारा खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों